आरो उन्दैसिन आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय जाहाथे फैबाय थानाय इयुन समाव बयबो गाव गावनि समखौहाय मोजां मोजां बाबेना होनो हायो जिहेतु जोंहा बैसागु बोथोरा बैसागुआव खनसेल' फैयो नंगौना नङा जोङो नंगौना नङा बेनिखायनो दा जोंहा बयबो रंजानांगोन गाबोन अखानायैब्लानो नोंथांमोननि बे हाबाफारिया जोबनानै थांगोन नंगौना नङा आरो बेबायदि खाबुआ जोंहा फैगौ बोसोरावसो फैलायगोन नंगौना रायजोबो दा जोंहा बयबो मोसानांगोन दै रावबो ओरैनो थाङा बे गंसे आखाइखौनो आंखौ बयबो अननानै थेंक इउ गोसोनि गोरबोनि हौवाफ्राबो हिनजावफोरनि हिनजावफ्राबो हौवाफोरनि बे गथ'खौ go